खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आसामनि गेदेर खहा मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गा मैयानि समाव रुंसारि जाबाय 52 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय बिथाङा सिंगापुराव दिनै 20 सेप्तेम्बराव जानो गोनां नर्थ इस्ट फेस्टिभेलाव बाहागो लानो थाखाय थांदोंमोन बिथाङा नाथाय दुखुनांथाव फेस्टिभेलावबो बाहागो लानो हायासै आरो आसाम फारसेबो फैफिननो हायासै बिथाङा अरायनि थाखाय जोबथा हां लाबाय बिथाङा स्कुबा डाइभिं खालामनायाव जाब्रथाय जानानै जिउ गोमादों होननानै खौराङाव गोसारदों नाथाय स्कुबा डाइभिं खालामनायजों जिउ खोमानो गोनां जायाखै होननानै रोखा फोरमायथिदों जुबिन गार्गनि अनजालि बिसि गारिमा सायखिया गार्गा बिथांजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला सिजार बा हरखाबै थद गैयै जानायनि थाखाय बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों न'आवबो जुबिन गार्गा सम हरखाबै थद गैयै जायोमोन थिग बेबायदिनो सिंगापुरावबो दैयाव सानस्रिबाय थानाय समावनो हरखाब थद गैयै जादों आरो थद गैयै जानायनि थाखाय बिथांनियाव दै हाबदों जानो हागौ जायनि थाखाय बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथियो जुबिन गार्गनि अनजालि बिसिया जाथायखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गोबां खोथा फोरमायथिदों दिनै नङाब्ला गाबोननि गेजेराव जुबिन गार्गनि गोथै देहाया आसामसिम सौफैगोन होननानै फोरमायथियो गिबि मन्त्रि बिथाङा जायनाखि जुबिन गार्गआ बयनिबो आंगो बेनिखायनो बिथांखौ जोबथा बिदाय होनो थाखाय सौरसजाय स्टेडियामाव सानसे लाखिनाय जागोन जाहाथे बयबो बिथांखौ जोबथा बिदाय होनो हायो होननानै मिथिहोयो बेनि अनगायैबो जरहाटआवबो जोबथा बिदाय होनो थाखाय रायजो राजाफ्रा दाबि खालामदों बे बेलायावबो साननाय जागोन होननानै फोरमायथियो आरो जुबिन गार्गनि गोथै देहा सौफैखांनायनि उनाव आसामाव सानसे नङाब्ला हाफ हलिडे बा खावसे सानखौ हलिडे होनाय जागोन होननानैबो फोरमायथियो बेनि अनगायैबो जाथायनि सोमोन्दै बिथाङा फोरमायथिबावदि पर्टआव गासै 16 जों लोगोसे 2 क्रिउ मेम्बार दंमोन जेराव बिथांमोनहा लाइफ जेकेट गाननानै दैयाव दुगैदोंमोन नाथाय लाइफ जेकेटआ गेदेर जानायनि थाखाय जुबिन गार्गआ लाइफ जेकेटखौ बेखेवनानै बा खुनानै दैयाव सानस्रिदोंमोन बेयावनो हरखाबै थद गैयै जादों आरो दैनि सिङाव गोदोदों लोगो दैनिफ्राय बिथांखौ बोखांनानै फाहामनो नाजानायबो जादोंमोन नाथाय हायाखै उनाव सिंगापुर जेनेरेल हस्पिटालाव लांनानै आइसिइउआव थिसननाय जादोंमोन अब्लाबो रैखा खालामनो हानाय जायासै सिंगापुरनि समय 5 रिंगा 20 मिनिट समाव बिथांखौ थैबाय होननानै देहा फाहामसालिनिफ्राय फोसावदों होननानै मिथिहोबाय गिबि मन्त्रि बिथाङा रायजोनि फरायसालिफ्राव दासान्दि 6 दानारि आनजाद बा हाफ इयारलि आनजाद जागासिनो दङ नाथाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्ग बिथाङा मैयानि सानाव रुंसारि जानायखौ दुखु फोरमायनो थाखाय जाबाय थानाय हाफ इयारलि आनजादखौ दिनैनिफ्राय दोनथ'नाय जाबाय जुबिन गार्गनि गोथै देहाखौ जोबथा बिदाय होजासिम आनजादफोरखौ दोनथ'नाय जाबाय बेखौ फोसावदों आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा 17 नं सुबाइजार बियाबाव उदां बिजाथि महरै गसंदों सासे बर' सिख्ला मुङा शर्मिष्ठा गयारी बिथाङा बिजनी बड'फा नोगोरनि थागिबि जाय समाव इउपिपिएल बिपिएफ बिजेपि मोनथाम गोख्रों राजखान्थि दोलोनि बिजाथिफोर गसंनायनि अनगायैबो कंग्रेस एपिबिनिफ्रायबो गसंदों बे समाव शर्मिष्ठा गयारीआबो उदां बिजाथि महरै गसंदों जेराव बिथांजोआबो माखासे थांखिफोर लानानै गोख्रों बिजाथिफोरजों जुजिफानो थाखाय ओंखारबोदों मा थांखिखौ लानानै बिसायख'थि गेलेनो ओंखारदों बेनि सायावबो फोरमायथिदों बिथाङा बिथांनि थांखिफोरा जाहैबाय सुबाइजार बियाबाव जौगानायनि खामानि मावनाय लाइमोनफोरनि थाखाय गसंफानाय बिटिसिनि राजखान्थियाव आइजोफोरा जेरैबायदि खाबु मोननो नांगौमोन बेबायदि खाबु मोननाय जायाखै बेनिखायनो राजखान्थियाव आइजोनि जि खाबु बे खाबुखौ लानो थाखायनो गसंनाय जादों होननानै मिथिहोदों उदां बिजाथि शर्मिष्ठा गयारीआ बेनि अनगायैबो गुबुन हादराव खामानि बा साख्रि मावनो हास्थायनायफोरनि थाखाय ट्रेनिं सेन्टार गायसननोबो थांखि बिथांनिया जायनाखि साफ्रोमबो सुबुङानो साख्रि मोनजोबा बेनिखायनो गुबुन हादराव दैथायहरनो थाखाय गंसे मावख' लुनानै ट्रेनिं होनाय जागोन होननानै गावनि थांखिफोरखौ मिथिहोदों सुबाइजार बियाबनि उदां बिजाथि शर्मिष्ठा गयारीआ भट होनायनि थाखाय बिथांनि सावगारिया घड़ी बेनिखायनो घड़ीनि सावगारियाव भट होनो थाखायबो रायजो राजाखौ खावलायदों उदां बिजाथि शर्मिष्ठा गयारी बिथाङा बिटिसि बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल खुंनाया दिनै जोबथा सान
जायनाखि मैयानि सानाव आसाम नाङैनो दुखुनि जाथाय जानानै थांबाय। बेनिखायनो फिसा फिसायैब्लाबो दिनै जोबथा सानाव फोसावदिं मेलखौ खुंलांगोन होननानै फोरमायथिबाय प्रमद बर' बिथाङा। बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव गुबुन गुबुन दोलोनिया गुबुन गुबुन दोलोनिखौ गोबां सोंखारिलांबाय बा गोबां खोथा बाथ्रा बुंलांबाय आरो गाव गावनि बिथांखिफोरखौ फोरमायलांबाय। नाथाय रायजो राजाया सोरनो भट होगोन बेखौ 26 सेप्तेम्बराव मिथिनो मोनगोन होननानै फोरमायथिबाय प्रमद बर'आ। इउपिपिएल दोलोआ 2020 मायथाइयाव जेरैबायदि रादाय होदोंमोन बेफोर रादायफोरखौ मावफुंदों। रादाय होनायफोरनि मादाव गिबियाव गोजोन लाबोनाय, रैखाथि होनाय आरो समान मोनथाय होनाय बेफोरखौ मावफुंबाय। लोगोसेनो लामा दालां जाबाय, कक्लाबारि बियाबाव सिनेमा हल, सुजित नार्जारि अडिट'रियाम जाबाय, कलेजखौ सोरखारि खालामबाय आरो गोबां खामानि मावबाय होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। जायनाखि प्रमद बर'आ नमिनेशन होनायाव गावनि बिसिनि मुङाव थानाय धोन सम्पथिखौ दोनखुमानायनि अजद होनानै माखासे आफादफोरजों लोगोसे राजखान्थिनि माखासे दैदेनगिरिफ्राबो केस होदों। बे आयदायाव प्रमद बर' बिथांनाव सोंथि खालामनायाव प्रमद बर' बिथाङा खुगा बेखेवदों। 1 काठा 2 काठा हाखौ दोनखुमानांगौनि मा गोनांथि? दोनखुमानांगौबा कौटि कौटि रांनि हाखौ दोनखुमागौमोन। गावसोरनियावसो कौटि कौटि रांनि हा दङ आरो आंनि हेंथा केस होथों, आंबो मानहानि केस होनो राजि होननानै बुंथिबाय प्रमद बर' बिथाङा। VCDCआव आइजोफोरनि थाखाय 50% रिजार्भेशन दोननाय जागोन। बे खोथाखौ फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। बिटिसि बिसायख'थिनि थाखाय रबिराम नार्जारिनि जानानै हाग्रामा महिलारि बिथाङा मैयानि सानाव कसुगावआव बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों। बे मेलाव बाहागो लानानैनो हाग्रामा महिलारि बिथाङा बे खोथाखौ फोरमायथिदों। जायनाखि रोजा रोजा सुबुंफ्रा बिपिएफ दोलोखौ मदद होनो थाखाय ओंखारबोदों, बेनिखायनो बिपिएफ दोलोआ देरहागोन होननानै दाबि खालामो हाग्रामा महिलारि बिथाङा। ओजोंहाय बिजाथि रबिराम नार्जारि बिथाङाबो बुंथियो दि बे 5 बोसोराव जौगानायनि खामानिफ्रा बन्द जानानै थादों, जायखौ रायजो राजाफ्रा लुबैयाखै। बेनिखायनो जौगानायनि खामानिखौ फिन मावफिननो थाखाय बिपिएफ दोलोखौ मदद होनो ओंखारबोदों होननानै बुंथियो रबिराम नार्जारि बिथाङा। ओजोंहाय बावखुंग्रि बियाबाव बिपिएफनिफ्राय धनेश्वर गयारि आरो इउपिपिएलनिफ्राय बिआर फेरेंगा बिथांनि गेजेराव गोख्रोङै जुजिनाय जागोन। बावखुंग्रि बियाबाव बिपिएफनि बिजाथि धनेश्वर गयारिखौ गोबां भटजों फेजेनगोन होननानै बिआर फेरेंगाया बुंथिनायनि सायाव धनेश्वर गयारिया बेखौनो फिननाय होयोदि बिथाङा हत्याकारि बा मानसि बुथारग्रा प्रिया बसुमतारीखौ बुथारनाय जाथायखौ रावबो बर'फ्रा बावनानै थाङाखै। बेनि अनगायैबो गामि गामि होखानाय गिर्जा सिफायनायखौ बावाखै। 2014 मायथाइनि 23 डिसेम्बराव मुस्लिमफोरखौ बुथारनायखौ बावाखै आरो लुंसुं आरो पाख्रिगुरियाव सावथालफोरखौ बुथारनायखौ बावाखै होननानै बुंथियो। बेनिखायनो माइनरिटिफोरनि भटखौ 80% मोनगोन आरो बर'फोरनि भटखौ 50% मोनगोन होननानै दाबि खालामो धनेश्वर गयारिया। आरो जायफोर बिपिएफ दोलो एंगारनानै थांदोंमोन बिथांमोनहाबो दा बिपिएफ दोलोआव गिदिंबोफिनबाय होननानैबो दाबि खालामो धनेश्वर गयारिया। सोरनि थैनाया बबेयाव नेनानै दङ आरो माब्ला नेनानै दङ बेखौ जों रावबो हमदांस हाया। मिनि खुसि रंजा बाजा मेथाइ रोजाबनो ओंखारलांनाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबीन गार्गादि न' फारसे आरो गिदिंबोफिननाय नङा आरो जों अरायनि थाखाय बिथांखौ खोमानानै लानो नांगोन होननानै सोर मिथिगौमोन। दिनै गमामायैनो जुबीन गार्गा जोंजों गैलिया, जोंखौ एंगारनानै थांबाय गुबुन फारसे जायगायाव, जायखौ बजबनानै लानो हायाखै आसामनि साफ्रोमबो थागिबिफोरा। बे समाव गासै आसामावनो दुखुनि थासारि। फरायसाफोर, उन्दै उन्दै गथ'साफोर, सेंग्रा सिख्ला, बोराय बुरै गासैबो दुखु मोननाय फोरमायथिदों। आसामनि दाब दाब जायगाफोराव आरो लामा सामाफ्राव आलारि बाथि फोजोंनानै आरो ममबाथि सावनानैबो दुखु फोरमायदों आरो न'खरनि सोद्रोमाजों गसंफादों। लोगोसे बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोननो हायो बेनि थाखायबो आरज खालामदों रोजा रोजा आसामनि थागिबिफोरा। फरायसाफोराबो हस्टेलाव थानानैनो जुबीन गार्गनि रोजाबनाय मेथाइफोरखौ रोजाबनानै दुखु फोरमायदों। ओजोंहाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि न'खरनियाबो जुबीन गार्गनि न'खराव थांनानै गारिमा सैकिया गार्गजों गसंफाहैदों। जायनाखि बे समाव बिटिसि बिसायख'थिखौ लानानै जोबथा समाव गोख्रोङै फोसावदिं मेल खुंनायाबो जागासिनो दंमोन। बेयावबो राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा खायफाया सभाखौ दोनथ'दों, खायफाया जौस्रांसायावनो कन्डलेन्स खालामदों। सिंगापुराव जानो गोनां नर्थ इस्ट फेस्टिभेलावबो बे एखे थासारि। दिनै जानो गोनां नर्थ इस्ट फेस्टिभेलाव खोमसिजों साग्लोबदों। गासैबो प्रग्रामफोरखौ केन्सेल खालामजोबनाय जाबाय आरो प्रग्राम खालामनो फैनायफोराबो गिदिंलांफिनबाय होननानै मिथिहोदों। जुबीन गार्गआ सिंगापुराव थांनोसै सम आरो सौहैनानै मिनि खुसि रंजानायनि सावगारि आरो भिडिअफोर सेबखांजानाया फोथायनो गोब्राब खालामदों दि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबीन गार्गआ जोंजों आरो बे बुहुमाव गैलिया।
मणिपुर रायजोआव दासिमबो गोजोना गिदिंबोफिनाखै। जायगा जायगा दासिमबो हिंसायारि जाथाय जायो मणिपुर रायजोआव। थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो मणिपुर रायजोआव गोबां हिंसायारि जाथायफोर जाबोबाय आरो हिंसायारि जाथाय जानायनि उनाव गिबि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो मणिपुराव थांनाय बावैसो सान सिगां नुजाथिहैदोंमोन। अब्लाबो मणिपुराव गोजोना गिदिंबोफिनाखै। मणिपुराव आरोबाव सानै आसाम राइफलनि जवानखौ गावथारनाय जाथाय जादों आरो 7 आसाम राइफलनि जवानफोरा जोखोम जानो गोनां जादों। मणिपुरनि बिष्णुपुर जिल्लानि सिङाव थानाय नाम्बल ओनसोलाव जादों बे जाथाया। बेलासे 5:50 समाव आसाम राइफलनि गारिया नाम्बल फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो जमनानै थानाय माखासे उदखारिफ्रा खोमसिनि खाबु लानानै आसाम राइफलनि गारिनि सायाव जेरै हायै एरै गुलि गावनानै गाग्लोबदों, जायजों सानै आसाम राइफलनि जवाना जिउ खोमानो गोनां जादों आरो 7 जोखोम जानो गोनां जादों। जोखोम जानांनाय जवानफोरखौ फाहामथायनि थाखाय इम्फालाव थानाय रिजनेल इनस्टिट्यूट अफ मेडिकेल साइन्सआव थिसननाय जादों। नाथाय बे जाथायखौ सोर खालामदों बेखौ दासिमबो रावबो आफादानो सिमान लायाखै। उदखारिफोरनि गाग्लोबनायजों जिउ खोमानांनाय सानै आसाम राइफलनि जवाननि मुङा फारियै नायब सुबेदार श्याम गुरुं आरो राइफलमेन रनजित सिंह कैशप बिथांमोनहा जिउ खोमानो गोनां जादों। 9 बोसोरनि उन्दै हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय आरो हा सिङाव फबनानै दोननाय जाथाय। बेनि उनाव दा हा सिंनिफ्राय बुरखांफिननायनि भिडिअ'आ समाज बिजोङाव गोसारदों। बे जाथायखौ खौरां लाहैदों अदालगुरिनि खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय। बे जाथाया अदालगुरि खाग्राबारि दख'रानि सिङाव थानाय नलबारि गामियाव जानो मोन्दों होननानै फोरमायथियो आरो जाथायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथियो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय। जाथायनि सोमोन्दै बिथांमोनहा फोरमायथिदों दि परम फुजा नायनो होनानै उन्दै हिनजावसा गथ'आ थांदोंमोन, नाथाय उन्दै हिनजावसा गथ'आ बेनिफ्रायनो गोमानानै दंमोन। गोबां नागिरनायनि उनावबो उन्दै हिनजावसा गथ'खौ मोननो हायाखैमोन। उनाव सुख्लाय दैमा सेराव फबनानै दोननाय थासारिनिफ्राय बोखांफिननो हादों उन्दै हिनजावसा गथ'खौ। जिनाहारि खालामनानै फबनानै दोननाय बे जाथाया सोराङाव फैदों। दा उन्दै गथ'साखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जाबाय होननानै फोरमायथिदों आरो दायनिगिरिखौ जाहाथे हमनानै थाबैनो साजा होयो बेनि थाखाय दाबि दैखाङो खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।